그럼 비थांमोना मा गोसोआवनोसै आरे जाबाय माबादि सालायदोल' दे जाबाय दे बेयाव गाखोखोबाय माखासे गाखोदो नांलाया नायग्रा बिथांमोनासो नै माबा बोरै बिदि जानांगौ आलदा एसे नियमा आलदा जायो आरोना लोगोफोर माने बिथांमोना हिनजाव गोदानखौ गावसिनियाव लानो नागिरदों हौवा गोदाननिया आरो हिनजाव गोदाननिया हौवा गोदानाव सोथ'वा हिनजाव गोदान दोनलांनानै गारबोखांबासो बिसिनि जागोन होननानै सोदों आरोना दा बेखायनो बिसिनिखौबो बेयाव माखासे गाखोहोबाय आरो जोंनियाव माखासे गाखोबाय आरोना नै थांसिगोन रायज्लायनाय फंबाय एसे ओरै दे मानिलायदो जेबो नङालै लोखिलाय हाबाब रागाजोंलाय बोरै जानांगौ जाखो आलदा नियम थायो नियमा माने सोब गामिना आलदा जायो नालाय दे जेबो सानलायनाङा गामि खाथिनियानो खुसि हाब दन्द' दंलायबावसो माने बिसिना ओरैजायनो जोंथिनिया बिदि खालामो नालाय दे जेबो सानलायनांला आरो दे खुसिलालै गाबनानै लांना रागा जोंना लांनाङा दे थांदो थांलायलायदो नै बिथांमोना थांजोबसिगोन आरोना फारि नैबेयाव सोनो नागिरदोंमोन बिसिनाबो थांबाय ओइनो फैबावसिगोन आरोना दंबावो बैयाव सोहैबाय हिनजाव गोदानखौ माने गय फाथै बारलांनायाव गय फाथै होलांजोबनांगौ गय फाथै फैसा आरोना बै माबायाव मा होनो दैमायाव दैसायाव आरोना नै हिनजाव गोदाना थांबाय बाय जारौमोन नै बेयावबो थांबाय एसे थांफाग्रा बिथांमोन नै बेयावबो गथ' गंसे लागाव आरो थांबावगोनसो खोमा दायो